गारि फैदों। हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय जोङो दा नै हाबा जाहैनो नागिरदों जोङो रामफल आफ्लागावआव बेलगुरि ओमफ्राय जों दा अलरेडि नै माबा मोनफैखाबाय क'क्राझार थिथागुरि सासे लोगो दङ बहुद गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय जोङो दिनै। ओमफ्राय जोङो न'निफ्राय गामिनिनो सासे लोगो ओमफ्राय बाबुनि लोगो आं ओमफ्राय ओमफ्राय बिनानाव ओमफ्राय मानसि बुरजा जानायखाय बाबुआ गावनि लोगो सासे गारि लाना फैबावदों आरो ना गारि गंनै जाबाय। ओमफ्राय नैबे दा लोगोआबो नैबे थिथागुरिनि लोगोआबो उन्दै दङ बिनियाबो सासे गिदिर सासे उन्दै दा ओमफ्राय बिनि हासबेन्डआहाय स्कुलाव दंहैयोनो मास्टार नालाय ओमफ्राय बिसोरबो थांगोन होनदों। ओमफ्राय दा जों नेगासिनो ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि नायनो गोसोब्ला हाबाया सोरनि नोंथांमोना सिनायनोबो हागौ हाबाखौ नायलांबाय थादोल' नोंसोरो। लामाया जि मोजां नै बिथिंबा मा थाङो बिसिनि गामिनि लामा ना बेलेग जायगा सहैयोथाय मिथिया आङो। ओमफ्राय लोगोमोननिया बै गारि जोंनि बै गारि गोसोम खाथि थानायनियाव जों बे लोगोनि हाबायाव फैबाबो बिदिनो बियो लांदांखामोन नै बिथिंनिया फारसेनिया। ओमफ्राय लामाया मोजां नङामोन लामाफ्राथ' दा मोजां जाजोब्बाय। बहुद गोबावनि उनाव बे लोगोखौ लोगो मोनबाय आयौ मोनाबो दैबाबो लोगोफोर बिसिबां खाथियाव दंहैयो बालायलायबाय खोमा गथ'फोरा। ओंखारबाय जों नै दा लोगोमोननि न'निफ्राय थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। मा दं बाबु नंगौ थांसै हाबा जाहैनो थांगोन नोंसोर होनबा आं गाबोन हाबनानै फैगोन दे हाबा जाहैनो थांगोन अब्ला नोंसोर दिनै न'आव थांनानै थाहैदो सामानायाव दा मामिनि लोगो ओमफ्राय दे आं गाबोन बेजोंनो थांखागोनखा नोंसिनि थिफे दिदियाबो जाहैगोन ना दिदियाबो बेलासियाव थांखागोनखा फैफिनखागोन आरो हो फैगोन बेबो खेबथार सांनो खनदो मिनिनायखौल' होबाय नामा बबेबा न'आव फज'ना दोनफैबाय जोंखौ न'आवसो नामा बबेबा न' सिङाव मा मोनजागोन मिथियालाय थादो। ओरैनो नाहर खनसे आयौ हाफां हुफां जोङो नै दा लोगो मोनलायनानै एकदम बिराद फट' लालायबाय रायलायलायबाय बिदिनो माबा माबि जिनो ओमफ्राय आरो माबा दामबाय थादोंमोन नालाय आङो बिराद दावराव जों रायलायनायखौबो मोजाङै खोनाया ओंखायनो आङो डाइरेक्ट भइस अभार होना होदों आरो ना। ओमफ्राय नैबाव जों हिन्जावफोर नालाय एसे गाननाय जोमनाय गहेना पाथिनि माबा माबि रायलायलायनानै मिनिदोंमोन आरो ना सना रुफा नायलायलायनानै। खम रोन्दो बिजों थाबाय फैयोमोन जोङो ना मोनाबिलि बाबु जि गोबावनि उनाव लोगो मोननानै मारै मोनदों दे बुंदो एसे लायदो मोजां मोनदों मारै मोनदों होनदां मोनाबिलिखौ बुंदो एसे होनदां दे नोंसोरनिनो जै नोंसोरनो लाबाय था बाबु जिरायबाय थानो बाना ओरै फोथारथिं जोङो बेरायफैदों एसे ओमफ्राय
नैनो फोथारा नैबे फोथारजों जोङो जि थाबायबोयोमोन आवगोलो नैबे लोगोमोननि न'आ बे फोथारजों थांजायो ओरैहाय हाबानि उनाव जि गोबावजों लोगो मोनदों मारै नुला जोबदों जोंखौ एकदम आलदा आलदा माने रायलायनो रोंलायलायला आङो लोगो मोननानै आंथ' गोसोखौनो मा होनबावनो खुसियानो खुसि अनसुमियासो जि हामना दं हाबा जानानै जों एख्रि उन्दैनि थोरसि गंसेयावनो ओंखाम जाग्रामोन सोरनिया मोखाङा हाबहांसिन देलाय सोरनि मोखाङा हाबहांसिन आंलाय नोंनिखौ खानाय खोबनायखाय सिनायाखै आंनानो नै बिसोरनो गिदिर नंगौबो दे रसमि नंगौ आराम समायदोंना इदि खालामना दोननायखौ ओमफ्राय बैयो माथो बिदि जिरायना दोनखो मिथिया माथाय मा ना मा बानायदों बेबा फोथारथार समानबो नंगौहाय जि गुवार आरामनो रावनिबो जेबो हा नङा नामा जानो हौवा गोदान हिन्जाव गोदानाबो नै बेस्रा खुलुमै खुलुमै सिं साजोब्बायनो गंबाय थानानै जिरायथेरनो मोना आरो रायज्लायथेरनोबो मोना रावजोंबो सोरबा सासेजों आंना दाबो गगा मोननाया मोजाङै हामाखै ओमफ्राय नैबेहायबो आङो लोगोआ सानदोंमोननो मा होनो फट' खेबदों होननानै दावरावना खोनाया जेबो ओमफ्राय आं बे भिडिअस खालामदों होनना बेनो होमबालाय खनसे सोर गिदिंलायना खोन्थानोसै आं होननानै गिदिंबाय आरोना ओमफ्राय जा मिनिलायबाय दसे हौवा गोदानाबो जोंखौ मिनिबाय आरोना नैबे गथ'फोरा आंनि लोगोनि स्टुडेन्टफोरमोन आरोना माने आंनि लोगोआ मोनसे प्राइभेट स्कुलाव टिचार खालामदोंमोन नालाय ओमफ्राय दा बिसोरो गथ'फोरा जोंनि लोगोनि मोनसे जा मोजां आखिना लाबोदों आरोना एकदम सेम नुखादों मोजाङैनो जादों ओमफ्राय नैबेहाय मादैमोनजों दसे रायलायबाय मादैया बेस्रा सिनायाखैमोन बिराद गोबावनि उनाव नों होमबालाय बे हिनजावखौनो गाहाय मोननांगौ बाहाय गुदुं नों बाहाय जोबदोब बैथ' नाय माइरं एंखुरसो हरनो खालायलायनो बिहाय जखा सुलायथारनो बियो जायाखै मा जिरायबाय बेरायनो लुबैदों गानदो दिनै सानथाम मैगं हाखांनानैसो थांबाय आङो थागासिनो थांनो ओंखारबाय नै जोङो दा जाखां लोंखां एसे मोनाबायानो ओमफ्राय बाबुमोनहाथ' गारियाव थांना थाहैखाबाय ओमफ्राय जोङो दा सोरजोंबा बिदिनो न'नि मानसिफोरजों रायज्लायबाय आरो थांनोसै होनना ओमफ्राय मादैमोनजोंबो रायज्लायहैबाय जोङो ओमफ्राय मादैजों रायज्लायबाय थाबा आदैया गैथ'वामोन ओमफ्राय बबेयाव थांखो बेबा ओमफ्राय नांलायला दे मोनाबायबो थाथोंसै दे होननानै जोङो मादैखौल' रायदावना फैबाय आरोना आदैखौ रायदावनाय जायासै ओमफ्राय एकदम थांनोसै समावसो जोङो इस्रा फंबायजोंबो आगैजों राजाजों रायज्लायनाय जादोंना फैनोसै समावसो सिगाङाव बारा रायज्लायनाय जायाखै मोजाङै फैनोसै समावसो रायज्लायनाय जादों बिदिनो खर्मफोराव सोरबा सासेजोंल' रायज्लायथाबना थानो हायाना बिसोरबो माने न'नि मानसिफोरखौ बयबो नागिरो नालाय ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोरा सिनायदोंबो जानो हागौ बे आगैखौ राजा खुंगुर इउटुब चेनेल दंना बेनो आरोना बिस्रा बिब'जों जोङो बिराद लोगो उन्दैनिनो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आं बिसिनाव थाङैया मादैयाबो एकदम आंखौ गोबावनि उनाव नुनाय नालाय आरो दा एसे बैसोबो जासिनबाय नालाय सिनायनो हाया मोनलायदोंमोन आरोना खिन्थु नाम होननाय लोगो लोगो मिथिखादों आरोना मानसिखौसो फार्स्टआव आं सिनायगोना सिनायाखै होनना आं सोंग्रोदोंमोन आरोना मादैखौ ओमफ्राय मादैया मोजाङै सिनायासै होननानै ओमफ्राय आं नाम होनबाय होनबाथाय बिराद खुसि जाबाय आरोना नाम होननाय लोगो लोगो आङो बिसिनाव 2015 थांदोंमोन खोमा बै सासे लोगोनि हाबायाव थांदोंमोन आरोना बै सासे ग्रिन कालारनि दख'ना गाननाय थिथागुरिनि लोगोनि हाबायाव आरोना आंखौ माने बिसोरो मादैमोनल' नङा बिस्रानि आयंनि फिसाजो सानैसो
बिस्रानि खाथि आवगोलफोराव थांबाय थानायाव नुनायफोरा दा नुनायाव माने आंखौ हमनो माने नंगौना नङा सानलायदोंनो आरोना माने आं सिगाङाव एसे बिराद मथामोन नालाय ओमफ्राय आरो बिसोरथ' आंखौ सिगाङावनो नुनाय बिनि उनाव बारा नुवाखै नालाय दा 2015आव थांदोंमोनबाबो होमबा समाव आं एसे हामखाबायमोन ओमफ्राय इसोरो आब'मोना नुवाखैमोन आरोना सोरबा सोरबि नुवाखैमोन ओमफ्राय आरो बिस्रानि आदैयाथ' बारा लोगो मोननाय जायाखैमोन माने शिलंआवसो दंमोन नालाय बिस्रानि आदैया होनबा दाथ' रिटायार जाना फैबाय ओमफ्राय ओंखायनो आदैयाबो सिनाय हायाखैमोन मोजाङै जोंहा दिनैसो ज' लोगो मोननानै एकदम रायज्लायबाबो थोआ एकदम खोथाफोरानो जोबा जादों ओरैबायदि मोजां मोनदों ना माने ज' लोगो मोननानै ओरैबायदि एकदम बुंनानैनो फोजोबनो हाला आङो बे ग्रिन कालार गाननाय लोगोखौथ' ओरैबायदि हाबानिफ्राय दिनैसो लोगो मोनदों नैबे लोगोआ दा बे हिन्जाव गोदाना खननैसो नुदोंनो आरो बेहा क'क्राझाराव फैबाय थानाय जायो नालाय आरो बेयो क'क्राझारावनो फरायदोंमोन नालाय आंहाथ' ओरै फैबाय ओमफ्राय बे लोगोआ क'क्राझारावनो हाबा जाबाय नालाय बिसोरो खननैसो नुलायदोंनो खिन्थु आं नुवाखैमोन आरोना हाबानिफ्रायनो आं 2015निफ्रायनो नुवाखैमोन ओमफ्राय बिदिनो बे सोलाबा आं सोलाबा बिसोर सोलाबा बिदिनो जानानै जों लोगो हमलायनोबो मोनाखै आरोना जयै बे लोगो हाबा जानायनि उनाव ओमफ्राय आरो बै सासे लोगोआबो बै व्हाइट कालारनि बेग लानायाबो जों जयैनो फरायखायोमोन माने जों हाइ स्कुलाव ज' फरायनायमोन आरोना ओमफ्राय बियो क्लास 8आवनो हाबा जादोंमोन नालाय बेजों एसे माबादों आरोना ओमफ्राय जों साथामजों ओरैबायदि लोगोआ थाबाय थादों जोंनिया ओमफ्राय थेवबो दा आरो जोङो ज' लोगो मोनफिनबाय आरोना ओमफ्राय बुंबाबोथ' जोबखाला जोङो हाबानिफ्राय फैबाय दा नै लोगोनि न'आ मोनफैबाय लोगोमोनखौ गालांनोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच खनसेबाव होनबावबाय आङो ओमफ्राय एडभान्स गाबोन भेलेन्टाइन डेनि थाखाय हेपि भेलेन्टाइन्स डे बयनिसिमबो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ बाय बाय हाबा जोब्बाय थांदोंमोन आं बे जोंनि